दा एसे बावैसो सिगां सिख्लाफोरखौ लानानै खनबाय नङा होमबा सना नों जारौ दानिया सेंग्राफोरनाथ' बिदि जाया थारमाने गोसथोनाय मोनबाथाय बिराद दुगा जायो सेंग्राफ्रा गुबुनखौ आवलायजानो गियो नंना नङा बावहायथ' गासिबनाबो गोसथोनाय दंजोबखायो जानांगौ दा आं सोंबा गैया होनना बुंगोन बिसोर थगायगोन बिसोर सिख्लाफोर गोनांखाय नङा होमबा दंना गैया दे बुंलाय बेलाय गैया होनमारबाय ने माने सेंग्राफ्रा सिख्लाफोर गोनां समाव मालाबाबो दं होननानै लाया आंबो लाया अबसे मालायखौ मा होनो आंबो दं होननानै लाखाया दंबाबो गैयाबाबो दा आवलायखा आंनि मोजां मोननायखौ नङा होमबा ओइ दा एदावखा आंनि गोसो थोनायखौ माबायदि स्टाइलाव होख्लायगोन दाहोना स्टाइलाव नङा होमबा औ दाहोनाखौ मिथिखायो दा दानि दिनावथ' दाहोना गैला गोदोनि दिनाव दाहोना थायोमोन थारमाने खामानि मावनो सासे माहाजोननि न'खराव खामानि मावनो थाग्रा मानसिखौ दाहोना होनना बुङोमोन मिथिबाय सेंग्राफोर मिथिनानै ला आबाद मावनो माबा माबि न'नि खामानि मावनो थाखाय न'खराव माने मावग्रा मानसि लानायखौ दाहोना होनना बुङोमोन आरो हौवाफोरखौ हिनजावफ्रा ओमफ्राय बखालि थायोमोन उन्दैफोरखायनो दे बाबु दे दु होन दे दु होनलायनानै उन्दै फुथुयोमोन आरो दानि सिख्लाफ्रा रोंगोना रोङाथाय न' मबाइला नायदो उन्दुदो होनगोन खोमा नङा मेथाइखौ सोलोंनानै ला उन्दैफ्रा थाब उन्दुथारो मिथिबाय औ नै सियाल फैदों सियाल होनलायबाथाय गियो उन्दैफ्रा दे बयबो सिख्लाफ्रा फैद' ओमफ्राय सेंग्राफोरना एसे मोसानाया आलादा जानांगौ दे खिन्थु बुलायलायनो मोननाय नङा दे औ दे र' मोजाङै मोसा दे र' टाइमिंजों मोसा दे फर्मुलाजों रेडि अके दा आवलायखा आंनि मोजां मोननायखौ दा एदावखा आंनि गोसो बोनायखौ गुब दाब होजागोनबो गन्थं मोखां गुरोबलायनाय लिलि लाला थै गलायनाय आंजों लिलि लाला थै गलायनाय बारा गोरोबाखै इसेबाव औ एबाराव चाइनानि मिउजिक फैगोन चाइनानि खालामनांगौ दा आवलायखा आंनि मोजां मोननायखौ दा एदावखा आंनि गोसो बोनायखौ बरिया सिखारनांगौ नोंसोर साथामा सिखारनांगौ बरिया आखाइ आथिं दं मोसानांगौ budi kenang baba anggia kupu kenang baba anggia budi kenang baba anggia kupu kenang baba anggia kupu baba hedun dahna stelau lon mokhang guru hegan sinai layai kupu baba hedun dahna stelau lon mokhang guru hegan sinai layai oi र' बिदि नंथ'वाब्रा मा गोदोना हमलायलायनाय
सेसाกันเลยเช่นเจ้าเหมือนน้ำมันน้ำบุญเล่นนั่นที่น้องกูว่าตาเอาไรกันอันนี้เมื่อสั่งมันไหนกูไอ้ตาเอดาวกันอันนี้ก็เสือเธอไหนกูกุ๊กกุ๊กตัดต้องหื้อซากันเด็กคนทุ่งตะคังดูดูไรนะลิลิลาลาลิลิลาลาเธอบอลไรไหนอันดึงลิลิลาลาลิลิลาลาเธอบอลไรไหนLet's go. Thôi bay đi rất đau cơn nặng và ra bờ la mẹ con không nơi ép vào cơn nặng ở giờ đâu bờ la chỉ còn ông bữa ta sang ra thực an ní hin dầu rừng lại em marine pháp là ba bữa ta nông ra thực an ní hin dầu cầu kể đau nè lembang la beza deng la bengezang ngeita erlu erla dak salam mekabaidi lantai kune boso genang nonga bela lantai kune sapri genang nonga bela hey hey risalai risabrai sidauku oh đã ao lại khắp anh đi mà sang bên này thôi đã e đau khắp anh đi cứ sơn thứ này thôi gục gục đập đau hơn ra gần còn không ở thang thu được lại nữa lì la la thuê còn lại này thang thường lì la la thuê còn lại này hey lì la thuê còn lại này thang thường lì la thuê còn lại này Thank you.